गिबियाव नायगिरि बिथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय। दिनै आङो धनसिरि महकुमानि दयालपुर गामिनि सिलनजान पन्सायतनि दयालपुर गामिनि मानगोनां सासे आबादारि बिथां अन्तिम बसुमतारीनि न'आव फैदों आरो बिथाङा सासे आबाद मावनानै दिनैनि समाव बयजोंबो मिथिजानाय सासे आदर्श आबादारि आरो बिथांनि बे आबादथिलियाव गय, फाथै, नारें, कमला बायदि बायदि जेसेबां आबाद नांगौ मैगं थाइगं बिथांनि आबादथिलियाव मोननो थाङो आरो बिथांजों जों दिनै बेनि सोमोन्दै बिथांनि आबाद मावनायनि सोमोन्दै मिथिनो थाखाय रायज्लायनो फैदों। आं बिथांखौ गिबियाव बरायग्रोबाय आरो बिथांनि थंखौ आं बुंनो थाखाय खावलायबाय। आंनि नामा अन्तिम बसुमतारी, गामिया 1 नं दयालपुर, पन्सायता सिलनजान। नोंथांनि न'खराव आथिखालाव नोंथांजों सोर सोर दङ? गथ' गथाय दं। गथ' गथाया खाब्रै, हिन्जाव गथ' खानै, हौवा गथ' खानै। बेनिफ्राय हौवा गथ'आ गेदेरथा थैलांबाय, दा मुदैया दं। नोंथाङा माने हिन्जाव गथ' सानैमोन हाबा होबाय आरो हौवा गथ' सानै, बेनिनो सासे हौवा गथ' देरसिना नोंथांनि दिनै माने गैला, रुंसारि जाबाय। आरो नोंथाङा परियाल होननानै परियाल दा बर्तमान दा बाराय बुरि आरो बिहामजो दं आरो गथ' दं माने। नोंथाङा थारमाने नोंथांनि बिसि आरो गथ' बिहामजो आरो फिसौ दङ जेनेबा नोंथाङा। दा नोंथाङा सासे धनसिरि महकुमानि सिङाव बे सिलनजान गामि पन्सायतनि दयालपुर गामिनि सासे आदर्श आबादारि होननानै जों मिथिनो मोनदों आरो नोंथाङा सरकारनिफ्रायबो बा धरक प्रखाखननिफ्रायबो माने मान मोनदों होननानै जों मिथिनो मोनदों। दिनै नोंथांनि बे आबादथिलियाव मा मा आबाद मावो नोंथाङा आरो बेसेबां हायाव आबाद मावो नोंथाङा जोंनो एसे फोरमायोब्ला मोजां जागोन। खुगाङाव माने ओरैनो फाथो फोदोंमोन, बेनिफ्राय आखुमा फोदोंमोन, बेनिफ्राय थास' एरैबायदि माने फान्थाव बेफोराव गायदोंमोन माने। दा उनाव भाबिनो मोनबाय जे बेफ्रा मावब्लाथ' दा बुहुत खस्थ' दाराय आरो खरसा बुहुत थाङो। बेनिखायनो भाबिनानै उनाव माने आं गय फुलिखौनो गायना लादों माने। दा नोंथाङा गयानो गाहाय आबाद, नोंथांनि गय माने गायदों नोंथाङा। माने सिगाङो नोंथाङा आसुमाइ फोयोमोन, फाथो फोयोमोन, फान्थाव बा थारुन बायदिसिना आबादखौ मावोमोन, खिन्थु बे आबादाव गोबां खस्थ' दं आरो जेसेबांखिनि बेनिफ्राय फिथाइ मोननो नांगौ बेखौ मोननो हायामोन नोंथांमोना। बेनिखायनो नोंथाङा दिनै गयखौनो गाहाय आबाद खालामनानै गुबुन गुबुन आबादखौ मावदों, नङा होनलाय? बेनिफ्राय गय गायदों, बेनिफ्राय नारें, फाथै आरो मा मणिपुरि सिम ना मा सिम होनो बेफोरा गायदों माने। आच्चा, नोंथांनि बे गय बारिखौ आरो नारें बारिखौ जों नायनो हागोन ना? आच्चा, नोंथांनि बे गय बारिखौ बेसेबांसो बिगा हायाव नोंथाङा गय गायदों आरो गयनि लोगोसे मा मा दङ नोंथांनि बेयाव? गय बारिया प्राय 15 बिगासो जागोन। 15निफ्राय 20 बिगा जानो हागौ। बेनिफ्राय गय फुलियाथ' हिसाब गैया, हिसाब खालामनो हालिया, बेसेबां दं गैया। आरो इजा मासेबो अलप नारें दं। नारें दं। गयानो गाहाय आबादब्लाबो नोंथाङा नारें आबादबो दङ आरो बेसेबां हायाव नोंथाङा नारें गायदों? प्राय नारेंआ 2 बिगा 3 बिगासो जागोन। 3 बिगासो जागोन नोंथांनि नारेंआ। आच्चा, बे गय आरो नारेंनि बादै मा मा दंबायो नोंथांनि बे बारियाव? दा आरो माबा दं, मणिपुरि सिम दं, बेबो प्राय 1 बिगासो जागोन। 1 बिगासो जागोन मणिपुरि सिमा। आरो गेजेर गेजेर माने गय बारि गेजेर गेजेर थालिर आरो कमला आरो फाथै इफोरा दं। गासैबो माने बुंनो थाङोब्ला नोंथांनि बेहाय आबादनि बा फिथाइ सामथाइनि आबादा दंजोबो, लोगोसे मैगं थाइगंनिबो नोंथांनि माबायाव बारियाव दङ, नङा होनलाय? आरो प्राय 1 बिगासो बगरि दंफां दं माने। बुगुरि माने मा बुगुरि बेयो? बिलाथि बुगुरि, थालिर गेदेर गेदेरथा।
बेखौ दं बे बुग्रिया नोंथांनि दं जोङो गय बारि नायबाय नारेंनि माने बारिखौ बागानखौ नायबाय औवा बागान नायबाय मणिपुरि सिम जायखौ यांसाक होनना बुङो बेखौ नायबाय आरो जों गोबां माने फिथाइ सामथाइ बा मैगं थाइगंनि बारिखौ नायबाय आच्चा बे माने माबायाव नोंथाङा बेनि माबा मोनसे गोनोखोआरि बैग्यानिक माबा पद्धतिजों नोंथाङा मावदोंमोन नामा बे हाबाफोरखौ बैग्यानिक पद्धतिथ' मावहाय गागानि माने माबा आइडियाजों मावदों माने मावबाय थादों आच्चा नोंथाङा गासैबो आबादफोरखौ गावनि आयदाजोंनो मावदों अब्ला आयदाजों मावलांबाबो नोंथाङा मालाबाबो सरकारि ट्रेनिं बा माबा मोनसे एनजिअफोरनि ट्रेनिं मोन्दोंमोन नामा बेबायदि ट्रेनिंथ' गैया आरो सरकाराबो बेबायदि माने माबा फायाहाय गागानै माबादों माने मावदैफोरा माने आच्चा नोंथाङा धर' बे जेसेबां नोंथांनि आबादनि माने फ्राय जिहेतु प्रडाक्सन जायो बेनिफ्राय नोंथाङा जिखिनि माने इनकाम जायो बेजोंनो गासैबो न'खरफोरखौ माबाफोरखौ सालायो ना नोंथाङा माबाफोर आरो सर्स दङ नोंथाङा माबाफोर इनकाम दङ न'नि माबा बेजोंनो माने गथ' गथाय फरायनाय हि जोम बेफोरा माने गासैबो माने जानाय लोंनाय थाव संख्रिनिफ्राय आदिखालनिफ्राय फिसानिफ्राय गिदिर खामासिम बेमार आजारसिम नोंथाङा बे माने आबादजोंनो नोंथाङा न'खरखौ दैदेनलांबाय थादों 2018 सालनि माने 26 जानुवारियाव आंखौ माने बरायदो आरो इजा बर' सान्त्र हप्तायाव माने आंखौ बरायदों माने 2019 मायथाइनि 26 जानुवारिनि सुबुं सानाव नोंथांखौ धनसिरि महकुमा माने प्रसासना बरायबाय सुरबथारु आरो बेनि लोगोसे बे मायथाइयावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसन सानाव जितु रंजालि नगर जयन्तिफोराव जादोंमोन बेयाव नोंथांखौ गोलाघाट जिल्ला एबसुआ बरायदोंमोन नङा होनलाय आरो नोंथाङा एग्रिकालसार बिफाननिफ्राय बा आबादारि बिफाननिफ्राय माबाफोर दिनैसिम मोननो हादों नामा बा नोंथाङा नागिरदों नामा गैया आं नागिराहायबो आरो नाङाबो आंनाव बेफोरा नोंथांनाव नाङा माने नोंथाङा गावनो मावगोन गावनो माबागोन गावनो न'खरखौ सालायगोन बेबादि दिनैदि नोंथाङा सरकारनिफ्राय जेबो मोननोबो लुबैयाखै नागिरनोबो थाङाखै आच्चा नोंथाङा जे एसेथ' मोजां आबाद मावनानै नोंथाङा गासैबो लेखा फरा फरायहोनाय नोंथांनि फिसाज्लाया माने BA पास जानानै बबेबा स्कुलाव मास्टार मावो होननानैबो प्राइभेट स्कुलाव आं मिथिनो मोनो आरो गुबुना माने सासेथ' नोंथांनि फिसाज्ला गैखाला सासेल'सै बेनिफ्राय नोंथाङा जे एथ' माने आबाद मावनानै गथै न'खरखौ सालायदों गासै बिथिङाव नोंथाङा आदर्श सासे आबादारि होननानै गनायजाबाय दा नोंथाङा आरो गुबुन गुबुन न'खरफोरखौ बा गुबुन गुबुन लाइमोन बैसोनि सेंग्राफोरखौ बे माबोरै आबाद मावनानै जानो नांगौ आरो जोंनि सेंग्राफ्रा जों नुनो मोनदों जे बेयो जोंहा साखरि बाखरि गैया जों माने बेकार होननानै बिथांमोना चेन्नाइ हायद्राबाद दिल्ली मुम्बाइ सिकिउरिटि बायदिसिना थाङो मा बुंनो लुबैयो माने आं सेंग्राफोरना माखाबा लोगो मोननानै बुङो किसुमान खोथा बुङो आरो मानोना नोंसोर ओरैबायदि थाब्ला इनकामनि माबा माने नोंथाङा बुंनो नागिरदों जे माने चेन्नाइ हायद्राबादाव थांनानै नोंसोरहा जेबो माबा जानाय नङा इनकाम जानाय नङा भबिसत जानाय नङा बेनि थाखायनो नोंसोर नोंथांनि बादिनो बे जायगायावनो आबाद मावनानै माने गावनि आथिङाव गावनो गसंनो हानायखौ जानो नांगौ होननानै दिनै धनसिरि महकुमानि सिलुनजान गामि पन्सायतनि सिंनि दयालपुर गामिनि मानगोनां आबादारि अन्तिम बसुमतारिनि न'आव फैनानै जोङो बिथांनि गासै आबादथिलिखौ नायबाय जों नुनो मोनबाय बिथांनि आबादा गय बारिया 15 बिगानिबो 15 बिगानिबो बारा औवा दङ बिथाङा 5 बिगानिबो बारा नारें दङ बिथाङा 3 बिगानिबो बारा बैग्रि दङ बिलाथि बैग्रि बे 1 बिगानि बारा आरो जेसेबां नोंनि मणिपुरि सिम यांसाक होननानै बुंनाय जायो थालिर कमला नारिखल बायदि बायदि फिथाइ सामथाइनि आबादनि लोगोसे मैगं थाइगंनि आबाद बिथांहा दङ आरो बिथाङा गमामायैनो सासे आदर्श माने आइडल सासे माने आबादारि आरो बे आबादारिनि बिथांनि आदर्शखौ लानानै जितु जोंनि माने लाइमोनफोरानो जा गुबुन आबादारिफोरानो जा खामानि मावनो थाङोब्ला जों साख्रिखौ होसोनाय बा बाहेरायाव जे जोङो दिनैनि लाइमोनफोरा गुबुन गुबुन माने रायजोआव थांनानै चेन्नाइ हायद्राबादाव सिकिउरिटि गार्ड बा गुबुन गुबुन खामानि मावहैयो बेखौ मावहैनो नाङा होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों
आरो बिथांनि बे आदर्शखौ लाना मावोब्ला जों साफ्रोमबो आबादनि सायावनो सोनारनो हागोन। जों आरो बिथांनि न'खराव फैनानै नुनो मोनबाय जे बे बुरि हायावनो बिथाङा फुख्रि मोनसे जावनानै बे फुख्रियाव गुबुन गुबुन जाथोनि ना बिथाङा फिसिदों आरो मेसेङाव दै रानोब्ला बिथाङा रिं दैखरनिफ्राय दै माने सारनानै मेचिनजों बेयाव फुख्रियाव दै आबुं खालामो। लोगोसे न'खरनिफ्राय जे न'नि अखानि दै गयो बे अखानि दैखौबो औवानि मोनसे पाइप बानायनानै बिथाङा फुख्रियाव खोख्लैनानै फुख्रिखौ मालाबाबो रानहोआखै आरो बेनिफ्रायनो आलासि दुमसि फैयोब्लाबो बिथांमोना ना सा सारनानै दिखांनानै जाहोयो। आं मिजिंथियो बिथांनि बे आबाद मावनाय बे आदर्शआ जेब्लायबो जुगामि जानानै थाथों। बिथांनि साइस्थ'आ, बिथांनि सावस्रिया, बिथांनि आयुआ गोलाव जाथों बेखौ जों इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। आरो बिथांनि सायावफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिनो दङमोनब्लाबो दिनै समनि आंखाल जों बेखिनिखौ रायलायबाय। उननि समाव बिथांखौ जों लोगो मोनबावगोन होननानै मिजिंथिजों गोबां बाथ्रा रायलायगोन। दिनै आं बिथांनिसिम साबायखर जासिनानै जोंनि बे हाबाफारिखौ एसेयावनो जों रायलायनायखौ फोजोबबाय।